रायजो राजाफोर बिटिआरनि सिमाखौ गायसनना होफैनायनि UPPL सरकारखौ जै खालामनि फै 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 गहपुर हालामनि रायजो राजाफोर बिटिआरनि सिमाखौ गायसनना होफैनायनि UPPL सरकारखौ जै खालामनि प्रमद बर' सरकारखौ फिन आरोबाव लाबोफिननि गोजोन आरो खौसेखौ गायसनग्रा UPPL सरकार जै जाबाय जै जाबाय जै जाबाय UPPLआ बयनिबो गोसोआव जायगा मोनबाय जै UPPLनि जै रुजुग्रानि जै प्रमद बर'नि जै साफा साफा बिटिआरनि थागिबि गिबि खेबाव जोंबो भट होगोन बड'फानि मोन्थोरजों सुपार 50नि थांखिजों जों सोरजिगोन गेरेमसा बर' माहारि धोनस्रि बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि रुजुग्रा मोसाहारिखौ देरहासार होनि आल्टु फाल्टु बाद दियक ट्रेक्टर सहित भट दियक आल्टु फाल्टु बाद दियक ट्रेक्टर सहित भट दियक ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो प्रमद बर' जिन्दाबाद रुजुग्रा लं लिभ प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा 4 बोसोर खावसेयावनो जौगालु हाबाखौ मावनो हादों गामि गामि जौगानाय गोजोन थासारि लाबोनाय आलारि सोरांनि मन्दिर मस्जिद जौगानाय UPPL दोलोआ बयनिबो गोसोआव जायगा मोनबाय फै जों गहपुर हालामनि रायजो राजाफोर फै गहपुर हालामनि रायजो राजाफोर बिटिआरनि सिमाखौ गायसनना होफैनायनि UPPL सरकारखौ जै खालामनि